गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। बेजों लोगोसे आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङैनो दङ। बेजों लोगोसे मिजिंथियो भिडिअखौ जोबजासिम नायगोन, नङाब्ला नोंथांमोनहा भिडिअखौ बुजिनो हानाय नङा आरो आदा सदा नायनानै गोबाङानो गोबां कमेन्ट हरो। जाहाथे भिडिअखौ जोबजासिम नाय, अब्लासो नोंथांमोनहा भिडिअनि थांखिखौ बुजिगोन। आरो बेजों लोगोसे चेनेलखौ जुदि मोजां मोनदोंब्ला प्लिज साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै लादो। जोंनि बर'नि गोबांथार दैदेनगिरिफ्रानो बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव गाव गावबागाव लाइफ स्टाइल, गाव गावबागाव न' बां, गाव गावबागाव गारि घोड़ा सोरजिनानै लाबाय। सोरबा इएम जाबाय, सोरबा एमसिएलए जाबाय, सोरबा मानिबा दैदेनगिरि जाबाय। गोबाङानो गोबां सोलायबाय। नाथाय जोंहा सासे गेदेमाया दासिमबो गंसे फिसा न'आव गंसेल' फांखानि सिङाव बियो सान हर हारिनि खोथा सानै सानै दिनैसिमबो दं, हांमा सुरै सुरै। नाथाय बिथांनि दुखुखौ सोर नुदों? बिथाङानो जाबाय जोंनिनो मानगोनां गेदेमा, बयनिख्रुइबो सिबिजाथावसिन रन्जन दैमारी सार। बिथाङा दिनैसिमबो जोबथेसालियाव दं। बिटिआर एग्रिमेन्टनि मुङाव बिथांखौबो साननैसो उदां अख्राङाव लाबोनानै बिथांनि सागानजोंनो बिटिआर एग्रिमेन्टखौ आबुं खालामनाय जादोंमोन। नाथाय बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावबो बिथाङा दिनैसिम हांमा सुरहाब गावनि बे न'सा फिसा जायखौ जोबथेसालियाव बिथांनो होदों, बे न'आवनो बिथाङा दाबो दं, बर' हारिनि खोथा सानै सानै। नाथाय नैबे साननैसोआव माखासे खौरां ओंखारदों, जाय खौरांखौ नाखि जोङो नुनानै गोसोआव मोनसे दुखु, हांमा सुरनाय जोंनावबो फैदों। जोङो आसा खालामदोंमोन बै समाव प्रमद बर' सारा बुंनाय बायदि जे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो गासैबो जोबथेसालियाव थानाय एनडिएफबिजों लोगोसे मानगोनां गेदेमा रन्जन दैमारी साराबो उदां अख्राङाव फैसिगोन होननानै बै समाव प्रमद बर' बिथाङा फोसावदोंमोन रायजो राजाफोरनि गेजेराव। नाथाय दिनै बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव जाय खोथाखौ बुंबाय, बे खोथाखौ नुनानै जोङो दिनै गोसोआव गोजांस्रिवखांदों आरो गोसोआव जोबोद दुखु मोनदों। ৰঞ্জন দৈমাৰী মুক্ত এনেতো মুক্ত নহয়, যিহেতু তেওঁৰ এগেইনষ্টে যিখিনি কেছ আছিল সেই কেছটো কনভিক্টেড হ'ল আৰু কনভিক্টেড কেছটো কাইলৈ মুক্তি হ'ব, পৰহি মুক্তি হ'ব বুলি কোৱাটো সম্ভৱপৰ নহয়। কাৰণ এইটো আইনী প্ৰক্ৰিয়া। তেওঁক যদি মুক্তি কৰিব লগা হয়, মুক্তি পাব লাগে, তেতিয়া আইনী প্ৰক্ৰিয়াহে কৰিব। এইটো কোনো এজন কনভিক্টেড মানুহক চুক্তিৰ দ্বাৰা মুক্ত কৰাটো সম্ভৱপৰ নহয়। बे भिडिअखौ नुनानै रायजो राजा नोंथांमोनहा माबायदि मोनखो आं बेखौ बुंनो हाला। नाथाय जोङो दिनै जेसेबांखि रंजा खुसियाव थाया मानो, जोंनि मोनसे खनायाव बिथां गेदेमा रन्जन दैमारीनि थाखाय बयबो बर'फोरनि गोसो सिङाव जोङो गाबखांनाय दं जे बिथाङा माब्ला उदां अख्राङाव फैगोन। जों बयबो नेनानै दं। जिखुनु प्रकारानो जाया मानो, जेखि लामाजों जाया मानो, जों बयबो मिजिंथियो जे जोंनि गेदेमा रन्जन दैमारी सारजों लोगोसे जोबथेसालियाव थानाय जेसेबां बारग' एनडिएफबिफोर दं, बिथांमोनहा गोख्रैनो उदां अख्राङाव फैनो हाथों, आं बेखौ मिजिंथिबाय। लोगोसे आं इसोरनाव आर'ज गाबबाय। दानिया बे जानानै थांबाय। दानिया गुबुन मोनसे राजनितिकनि फोथाराव थांदिनि। बे राजनितिकनि फोथाराव दा जोबोद दुंहाव थासारि, गावजों गाव बखिलायनाय, गावजों गाव बायदिसिना मुं सुलायनाय बे जागासिनो दङ जोंनि बर'फोरनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव। दा बिनि गेजेरावनो नैबे मोननैसो भिडिअ फैदों। दा बे मोननैसो भिडिअआ जाहैबाय दोलोखौ सोलायनानै बे दोलोनि मानसिया बै दोलोआव, बै दोलोनि मानसिया बे दोलोआव गोबां सोलाय सोल' हाबलाय ओंखारलाय जागासिनो दं। दा बेफोरनिनो माखासे नुथायखौ जों नायनि। दा गिबियावनो जों नायनि गुबुन गुबुन दोलोखौ नागारनानै BPF हान्जायाव जयेन जाफैदों। दा बे BPF हान्जायाव जयेन जाफैनायनि माखासे नुथायफोरखौ जों नायनि आरो बेजों लोगोसे जों गेजेर गेजेर एसे मिनिलांनि। হেলিকপ্টাৰটো আলোচনা কৰিছে ড্ৰাইভাৰৰ লগত, বাকী দিব পইচা নাই, যেহেতু আমি কৈছো পিছত দিম, হ'ব বুলি কৈছে ড্ৰাইভাৰে। চিনাকি আছে, এই বহুত চিনাকি ড্ৰাইভাৰ আছে, হেলিকপ্টাৰ ড্ৰাইভাৰ বহুত চিনাকি আছে। সিহঁতৰ লগত আলোচনা, সিহঁতে ইলেকশ্যন আহি আছে না, আমাক ফোন কৰি পেলাই সুধিছে এইবাৰ হেলিকপ্টাৰ লাগিব না নাই। মই কৈছো আমাৰ এতিয়া চৰকাৰ নাই, কংগ্ৰেছৰ লগতো বন্ধু নহয়, বিজেপিৰ লগতো বন্ধু নহয়, আমি ক'ত পৰা হেলিকপ্টাৰ ভাড়া ল'ব পাৰিম? নাই ভাই, আপনার কারণে আমি স্পেশাল একটা আনিম, পয়সাটো পিছত দিলে হৈ যাব বুলি কৈছে।
ইউপিপিএলৰ মানুহ জইনিং কৰিছে না কোৱা নাই সব মেক্সিমাম ইয়াত 500 জনে ইউপিপিএলৰ মানুহ ইউপিপিএলৰ পৰা আহা এইটো আমাৰ বিপিএফ দলৰ নহয় বিপিএফ দল নহয় ইউপিপিএল দল কৰিছিল ইহঁতে কিন্তু ইউপিপিএলক বেয়া পাই পেলাই আহিছে বিজেপিৰো আহিছে আপোনালোকে সুধিব লাগিব এই যিসকলে জইনিং কৰিছে ইহঁতক সোধক আপোনালোকে আগত ক'ত আছিল ইউপিপিএল বুলি ক'ব আপোনালোকে আগত ক'ত আছিল আমি বিজেপিত আছিল বুলি ক'ব আপোনালোকে ক'ত আছিল জিএছপি আছিল বুলি ক'ব আমি এনেকুৱা এই প্ৰমোদ বড়োৰ নিচিনা আৰ্টিফিচিয়েল আমি যোগদান কৰা নাই বা আমি ভুৱা কিবা কৰা নাই আমাৰ দলত যিসকল যোগদান কৰিছে এইটো সঁচা ইউপিপিএল কৰা জিএছপি কৰা কংগ্ৰেছ কৰা আৰু বিজেপি কৰা সকলোৱে আছে भिडिअनि गेजेरजों रायजो राजा नोंथांमोना नुबाय जे बारग' बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा मा बुंखो मा फोरमायखो रायजो राजाफोरनि सिगाङाव नाथाय बिनि उल्था आरो मोनसे भिडिअ दङलाय बे भिडिअआ जाहैबाय इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बुंखो नायदो एसे सोर जइन जादों फैलाय रावबो जइन जायाखै फाग्ला फाग्ला बे हाग्रामा होनबानो जायो सासेबो जइन जायाखै नुबाय दा रायजो राजा नोंथांमोन भिडिअनि गेजेरजों आथिखालाव जोंनि बर'नि राजनितिकआ माबायदि जागासिनो दं गावजों गावनो माने गोरोबलायनायथ' गैखाया आरो बेजों लोगोसेनो रायजो राजाफोरखौ ओरैबायदि जाम्बा जला माने ओरैबो नङा ओरैबो जाया खालामगासिनो दं दा जेखिनो जाया बिथांमोनहा जेखि बुङा जोङो थार लिडारखौ सैथो दैदेनगिरिखौ जोङो नागिरनाया जोंनिनो बिबानाव थाबाय दा बिनिखायनो जोङो गोदाव सोराव जाद्लानो नाङा जायखियानो जाया जोङो थार दैदेनगिरिखौ गावनि गोसो सिङाव मोजाङै मोजां सायख'नानै फैगौ इलेक्सनफ्राव फैगौ बारनि जिहेतु बिसायख'थि बेयाव नोंथांनि गोथार भटखौ जाहाथे लेथेर फेथेर आनिथानि खालामा मोजां दैदेनगिरिखौ सायख'नानै जाहाथे होयो बेखौनो आङो आर'ज खालामबाय बेजों लोगोसे आरो मोनसे भिडिअ नायबावनि जोंहा बिटिसिनि सासे इएम दङ बिथाङा माने समाव जोबोद कमेडियानबो खालामो माब्लाबा बिदिनो रंजायो बिथांनि मोनसे भिडिअ ओंखारदों बिथांनि भिडिअखौबो एसे नायनानै लादो आरो लोगोसे बिथांजों एसे रंजालांफादो बिथाङा बिदिनोखासै बिथांखौ बारा गाज्रि बुंनानैबो जेबो लाब गैया बिथाङा बिदिनोखा जेबो नङा बिथाङा नानो आदार होदों बे नानो आदार होनायाबो गाज्रि नङा गाज्रि कमेन्ट होनो नाङा खिन्थु प्लिज समायना बेसेरी समायना जोंनि गामिया हिमालय हाजो जिङाव दावरायनि गाबनाय मोसानि सोगोमनाय आय' जोंनि गामिया दिनैनि भिडिअआ एसेनोसै जाय बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय रोजा रोजा साबायखर थाबाय गोजोन्थों जय बर' हारिनि